हेलौ नोंथांखौ दिनै आरोबाव I.B.Gospel मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय। लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै हामलायनाय जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। आंबो दिनै इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बेबायदिनो जोंखौ इसोरा मोजाङै मोजां दैदेनबाय थाथों आरो जों गावखौ बाख्नायबाय थानो हाथों। जोङो I.B.Gospel मिनिस्ट्रिनि गेजेरजों जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा जों सोलोंगासिनो दङ। बेनिखायनो गावनि शास्त्र सोलोंनायाव जों बयखौबो इसोरा बोर होफ्लायथों आरो गावनि बोरजों बे इसोरनि बोर होनायजों जिसु ख्रीष्ट प्रभु जिसु ख्रीष्टनि बोर होनायजों जों बे बुहुमाव मोजाङै मोजां थांनानै थाबाय थानो हाथों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो सोलोंनो नागिरदों जेब्ला जिसु ख्रीष्टआ थैनायनि उनाव सानथाम बियो हाखर सिङाव फबजानानै सानथामनि उनाव सिखांफिनदोंमोन आरो बे सिखांफिननानै गावनि सेलाफोरजों 40 दिन थाबावदोंमोन आरो बेबायदिनो बे सेलाफोरजों रायज्लायबाय थादोंमोन, नुजाबाय थादोंमोन। आरो 40 दिन सेलाफोरजों नुजाखांनायनि उनाव आरो सेलाफोरजों सावरायज्लायबाय थाखांनायनि उनाव बियो गाव सोरगो रायजोआव थांदोंमोन आरो जेब्ला समाव सोरगो रायजोआव थाङो बिनि एसे सिगां थांनायनि एसे सिगां बियो बुंदोंमोन, थांनायजों लोगोसे बियो बुंलांदोंमोन जे आङो नोंसिनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थांगासिनो दङ होननानै बियो जों मानसिनो आसा होलांदोंमोन। आरो बे गावनि जोंनो लागै आसा होनायखौ जिसु ख्रीष्टआ जोंनो लागै आसा होलांदोंमोन। बे आसा होलांनायनि सायाव जोङो सावरायनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां, जाहाथे भिडिअनि मेइन थांखिखौ नोंथांमोना क्लियारलि बुजि मोनो आरो बेबायदिनो जिसु ख्रीष्टआ मा आसा होलांदों बे आसाखौ जोङो बयबो मोननो हानाय बायदि। गोथार बाइबेलाव थोनहरजानाय बिजाबनि 7:3 सिरियाव बेबायदि बुंदों, जेब्ला बियो बे संसाराव दङमोन बियो बासायजानायनि खोथाखौ जोंनि सोल एन्ड स्पिरिट, जोंनि मानसिनि सोल एन्ड स्पिरिटनि बासायजानाय खोथाखौ गोबां बुंलांदोंमोन। आरो बियो थैदोंमोन क्रुस दंफां सायाव। थैखांनायनि उनाव बियो गोथै दोनग्रा दन्दराव सानथामनि थाखाय दोनजादोंमोन आरो बे सानथामनि उनाव बियो सिखांफिनदोंमोन। जेरै गाव सिगाङावनो खिन्थाखानाय जे सानथामजों मन्दिरखौ सानथामजों सिफायनानै बियो लुफिनगोन होननानै बुंदोंमोन। मन्दिरखौ सानथामजों सिफायनानै बियो लुफिनगोन होननानै बुंदोंमोन। बे बाथ्राया जाबाय गाव जि सानथामनि थाखाय थैगोन आरो सानथामनि उनाव बियो सिखांफिनगोन। सिखांफिननानै बियो बे संसाराव आरोबाव 40 दिन गावनि सेलाफोरजों लोगो हमदोंमोन, नुजादोंमोन आरो सोरगो रायजोनि बाथ्राफोरखौ, बासायजानायनि खोथाफोरखौ आरोबाव फोरमायनानै एबा बुंनानै गावनि सेलाफोरनो फोरोंदोंमोन आरो बयनोबो बुंथिदोंमोन। बिनि उनाव बियो 40 दिन थानायनि उनाव सोरगो रायजोआव बियो थांदोंमोन। जहन बिजाबनि 14:2 आरो 3खौ जोङो फरायनानै नायनि। बेवहाय मा लिरदों? आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं आरो आं नोंसोरनि लागै जायगा थाम-थिम खालामनो थांनोसै। गैयाब्ला आं नोंसोरनो खोथागौमोन। आङो थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन, अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थागोन। जे सिगाङाव जों जि फरायबाय जहननि 14:2 आरो 3 सिरिखौ, जे बे सिरियाव जि बुंनाय बाथ्राया जे जिसु ख्रीष्टआ गावनो गावनि खुगाजोंनो बुंनाय बाथ्रा, जे बियो मोनसे जों मानसि माहारिनि लागै गिदिर आसा बेखौ होनानै गालांदों। बे गिदिर आसाखौ दासिमबो बुहुमनि गासै ख्रिस्टियान माहारिफ्रा मिजिं लानानै नेनानै दङ। बियो बुंदों जे नोंसोरनि लागै आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं होननानै बुंदों आरो जे गाव जि थांनोसै, आङो नोंसोरनि लागै जायगा थाम-थिम खालामनो थांनोसै।
गैयाब्ला आङो नोंसोरनो खोन्थागौमोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। गैयाब्ला जायगा गैयाब्ला आङो नोंसोरनो खोन्थागौमोन, नाथाय जायगाया दङ आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ। नै आङो दा थांनोसै, नोंसिनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो थांनोसै होननानै बियो सेलाफोरनि सिगाङाव बियो थांनायनि सिगां बुंदोंमोन आरो बियो सोरगो रायजोआव थांदोंमोन। बे जिसु ख्रिस्ट'आ थांनोसैनि सिगां बुंलांनाय जायगा थाम थिम खालामनो होननानै बे जायगायानो जाहैबाय जों मिजिं आरो बरसा लाखिनानै थाबाय थानाय सोरगो रायजो। बे सोरगो रायजोखौ बिफा इसोर आरो जिसु ख्रिस्ट'आ जों मानसिनि लागै थाम थिम खालामगासिनो दङ। बेनिखायनो बे थाम थिम खालामनाय जायगायाव जुदि नोंथाङा आङो थांनो इस्सा जानानै दङब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनो नांगोन आरो जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा नाजावनो नांगोन। बिनि गेजेरजोंसो जे बे थाम थिम खालामनो थांनाय जायगायाव आरो बिफा इसोरनि गोबां थाग्रा जायगायाव नोंथां आरो आङो जोङो मोनहैनो हागोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जे बिफानि रायजोआव जि जोंनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो नागिरनाय बे बरसाखौ नोंथांमोननो जे होना गालांनाय आसाखौ नोंथाङा आङो जुदि नांगौ होननानै इस्सा जायाखैब्ला, नांगौ होननानै नाजावनो गोसो जायाखैब्ला, बिनि अपोजिट डिरेक्सनखै जाय जायगायाव जों मानसि माहारिनि थाखाय अराय सम सैसोनाय दङ, अराय सम गाबख्रावनाय दङ, अराय सम एक सेकेन्डनि थाखायबो हान्थि गैयै जायगा, बे हान्थि गैयै जायगायाव नोंथाङा आरो आङो मोनहैगोन जेब्ला समाव नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राखौ फोथायाखै आरो बिखौ गावनि बासायगिरि हिसाबै नाजावनानै लानो हायाखै। बे अपोजिट डिरेक्सनखै मोनहैनाय जायगायानो जाहैबाय जोङो जायखौ सरासनस्रायै मिथिबाय थानाय नोरक रायजो होननानै जोङो बयबो मिथिगौ। दा बे जायगायावसो जोङो मोनहैनांगोन जेब्ला समाव जोङो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि बिफा इसोर, गावनि इसोर, गावनि बासायगिरि हिसाबै फोथायाखै आरो बेखौ नाजावनानै लायाखै। आङो गोबाव सम बिबुंथि लाखिनो सानासै। आङो दिनै बेखिनि सुंद' भिडिअ'नि गेजेरजों बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायबाय आरो आं सान्दों नोंथांमोना निस्सय सिम्पोल रावैनो बुंनायखाय क्लियारलि बुजि मोनबाय। नोंथाङा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला आरो बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिख्रुइबो सिगां नायनो मोनो। जोङो इसोरनि बाथ्रा शास्त्र सोलोंनायनि थाखाय नोंथांमोन खोनासंग्रा, आं बुंग्रा साफ्रोमनिबो सायाव इसोरा रोजा रोजा बोर दोनफ्लायथोंसै। आमेन। खुलुमबाय।